हेलो लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बड' एडुकेशन 19 चेनेलाव फिन खेबसेबाव बरायफिनबावनाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननो जीके कुइसन एन्ड एन्सार लानानै फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब आरो लाइक खालामना होलां। दानिया जों सोंथिफोरखौ जागायनोसै। कुइसन नाम्बार 1 आव दङ, आसाम एकर्डआ माब्ला जादोंमोन? नोंथांमोना फिननायखौ होनो नाजा। बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार ए 15 आगस्ट 1985। नोंथांमोना बड' एडुकेशन 19 फेसबुक पेजखौबो फल' खालामनानै लानो हागोन। नोंथांमोननि थाखाय जों फेसबुक पेजआवबो सानफ्रोमबो MCQ टेस्ट लाबोनाय जागोन। अन्नानै पेजखौ फल' खालामनानै ला। बुंब्ला जानो गोनां कम्पिटिटिभ आनजादनि थाखाय फैथावना कुइसनफोर लानानै जों फैबाय थागोन फेसबुक पेजआवबो। अन्नानै फल' खालामनानै ला। आसाम एकर्डखौ खालामनाय समाव भारतनि गाहाय मन्त्रि प्राइम मिनिस्टारआ सोरमोन? कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार डि राजीव गान्धी। कुइसन नाम्बार 3, आसाम एकर्डनि समाव बबे राजखान्थियारि हानजाया गोहोआव फैदोंमोन? अप्शन नाम्बार बि आहम गण परिषद AGP। कुइसन नाम्बार 4, माब्ला आसामनि राजथावनिखौ शिलंनिफ्राय दिसपुरसिम लांनाय जादोंमोन? बेनि कारेक्ट एन्सारा जागोन 1973, अप्शन नाम्बार डि। कुइसन नाम्बार 5, 1973 मायथाइयाव आसामनि राजथावनिखौ शिलंनिफ्राय दिसपुरसिम लांनाय जादोंमोन। बे समाव आसामनि गाहाय मन्थ्रिया सोरमोन? बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार ए शरद चन्द्र सिंह। कुइसन नाम्बार 6, आसामनि गिबिसिन गाहाय मन्थ्रिया सोरमोन? कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार सि गोपीनाथ बरदलै। कुइसन नाम्बार 7, आसाम एकर्डनि समाव गायसननाय थाव सोदांसालिया जाबाय? नोंथांमोना फिननायखौ होनो नाजा। दानिया फैदो, बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार सि नुमलीगढ़। नुमलीगढ़खौ माब्ला गायसननाय जादोंमोन आरो बियो बबे जिल्लायाव दङ? अन्नानै कमेन्ट खालाम। कुइसन नाम्बार 8, आसाम एकर्डनि समाव गाहायनि बबे हारिमुआरि फसंथाना कालचारेल इनस्टिट्युटआ जोनोम जादोंमोन? फिननाय अप्शन नाम्बार डि श्रीमन्ता शंकरदेव कलाक्षेत्र। कुइसन नाम्बार 9, मनिराम देवानजों लोगोसे सोरखौ फासि होफादोंमोन? थार फिननाय अप्शन नाम्बार बि पियली बरुवा। मा मायथाइयाव होदोंमोन नोंथांमोनहा कमेन्ट खालाम। कुइसन नाम्बार 10, आसामखौ बेंगलनिफ्राय माब्ला बोखावनाय जादोंमोन? सेपारेट खालामनाय जादोंमोन। बियो APSC प्रिलिम्स 2013 आव फैदोंमोन। बेनि कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार ए 1874। आसाम आरो बेंगल आलादा माने सेपारेट खालामनाय जादोंमोन 1874 आव। दिनैनि कुइसनफोरा बेसिबाङानोमोन। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। अन्नानै